सास और मिक्स सब के जायद के वैल्यू आसाम में नहीं खे। यही है कि जो भी आदिवासी को आरक्षण मिल रहा है उसमें ये फायदा चाहते हैं। एक ही नारा है, आदिवासी अस्मिता से जो खिलवाड़ करेगा उसको आदिवासी जवाब देने का काम करेगा। खुलुमबाय बयखौबो बे समाव नोंथांमोननि गेजेराव माखासे इम्पर्टेन्ट टपिक लानानै माखासे गोनांथार बाथ्राखौ सावरायनो बा शेयार खालामनो थाखाय नैबे भिडिअखौ लाबोनाय जादों। तो आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलाङो। तो गुबै टपिकआनो जागोन जिहेतु दा सोलिबाय थानाय थासारि जोंनि बिटिसि ओनसोलजों लोगोसे अल आसामावनो जिहेतु थासारि सोलिदों एसटिनि बे एसटिनि बिखयखौ लानानै जाय आदिवासी हारिफोर दङ, टि ट्राइबफोर दङ, बैसोरनि बाथ्राखौ मेनलि आं सावरायगोन आरो लोगोसे जोंनि बिटिसिनि माखासे बाथ्राखौबो आं सावरायगोन। नोंथांमोना जोबजासिम नायलांब्ला बुजिगोन। गिबियावनो आं नोंथांमोननो माखासे भिडिअ क्लिप होगोन आदिवासी हारिनि। तो सासे आदिवासी सोद्रोमा, तो बिथाङा मा खामानि मावो, मा बिबाननि आं बेखौ मिथिया। आरो लोगोसे आं झारखंडनि माखासे भिडिअ क्लिप्स होगोन। झारखंडनि आदिवासीफ्रा जितु झारखंडआव जाय कुर्मी हारिया एसटि डिमान्ड खालामबाय थादों बेखौ झारखंडनि आदिवासीफ्रा मानो थाखाय बेरेखा खालामदों। बै कुर्मी हारिखौ आदिवासी गनायथि होनायनिफ्राय बा एसटि गनायथि होनायनिफ्राय बिथांमोना मानो स्ट्रंलि बैसोरनि बेरेखायै सोमावसारगासिनो दङ। नोंथांमोना बेखौबो नैबे भिडिअ क्लिपनि गेजेरजों ससे नायोब्ला बुजिगोन। आं नोंथांमोननो नैबे ससे भिडिअ क्लिपखौ होग्रोगोन, नोंथांमोना नायनानै लाग्रो। जोहार। आसाम में 14टा जाति जनजातीय है और झारखंड में 32टा जाति जनजातीय है। उड़ीसा में 62टा जाति जनजाति के लिस्ट में है। तो झारखंड और उड़ीसा के जनजाति सब आसाम में जनजाति सर्टिफिकेट है पाबेन, आसाम में जनजाति नहीं पाबेन। कानून में लिखल है। मैं कॉपीटा सबको के भेजा दे के खातिर मोर फेसबुक में मोर नंबर के बताए रही और जोगाजोग करे खातिर में अनुरोध जनाए रही। तो जे गिला मोर नंबर के नोट कर लेन और मुझे जोगाजोग कर लेन, वो सबको मैं कागज भेजा दिले ही। जे सब आसाम में श्रमिक आदिवासी मूलवासी आई झारखंड, उड़ीसा, छत्तीसगढ़, मध्य प्रदेश के हमनी भारत के संविधान में SC ST OBC कैटेगरी में आई। हमनी सर्टिफिकेट है मांगबो लगे। हमनी झारखंड, उड़ीसा, छत्तीसगढ़, मध्य प्रदेश हमनी सर्टिफिकेट आने जाए नहीं पारो थी। वो खातिर आसाम सरकार हमनी के पूर्व राज्यों कर भित्ति में हमनी के प्रॉपर संवैधानिक सर्टिफिकेट देख व्यवस्था करो। कारण आसाम सरकार हमनी के आसाम के SC ST OBC लिस्ट में जखन नहीं ढुकाते तो हमनी के मूल राज्यों कर भित्ति में हमनी के ओरिजिनल सर्टिफिकेट दे व्यवस्था करो। आरो ये 96टा जात के उत्थान के खातिर 10% रिजर्वेशन TGL कोटा की वृद्धि करो, दैनिक मजूरी की वृद्धि करो। आरो बागान के माटी में बागान के श्रमिक सब पट्टा पाबे न, आरो सरकारी माटी में भी हमनी के पट्टा पत्र देख कर व्यवस्था करो, ना कि हमनी के जनजाति करो। हमनी ऑलरेडी जनजाति आही, हमनी के जनजाति करे के दरकार नहीं खे। आसाम सरकार यदि पारो थे तो आहूम, सुतिया, मोरान, मोटक इगला हलन आसाम के जाइत ये सब के यदि ढुकाई देख पारो थे तो ढुकाई दो, हमनी का आपत्ति नहीं। हमने ऑलरेडी ढुकवाला ही। लेकिन हमें समझना होगा कि ये आदिवासी सूची में शामिल होना क्यों चाह रहे हैं। हमें समझना होगा, जानना होगा कि आखिर कल तक जो ये खुद को OBC कहते थे, खुद को जो क्षत्रिय कहते थे, खुद को जो लोग उसके वंशज कहते थे, वे आखिर आज आदिवासी समाज में आना क्यों चाह रहे हैं। जो कल तक खुद को सुपीरियर समझते थे, जो आदिवासी से छुआछूत मानते थे, वे आज आदिवासी समाज में घुसना क्यों चाह रहे हैं। इनका मकसद यही है कि जो भी आदिवासी को आरक्षण मिल रहा है उसमें ये फायदा चाहते हैं। कल तक जब आरक्षण नहीं था, तब जब आदिवासियों को दबाया जाता था, आदिवासी को शोषित किया जाता था, तब ये खुद को क्षत्रिय कहते थे। ये खुद को आदिवासी नहीं कहते थे, ये खुद को क्षत्रिय कहते थे। गुलान में एक ही नारा है, आदिवासी
खिलवाड़ करेगा उसको आदिवासी जवाब देने का काम करेगा। इस संविधान का आदिवासी समुदाय बहुत सम्मान करता है। आदिवासी समुदाय ने इस संविधान से परे इस भारत देश में कोई ऐसा कार्य ना किया हो जिससे कि विभिन्न समाज के लोगों के द्वारा उंगली उठाया जाए। आदिवासी समाज इस देश का मूल मालिक है। ये संविधान के तहत आने वाला न्याय का मंदिर सुप्रीम कोर्ट ने भी कहा है कि आदिवासी इस देश का मूल मालिक है। थारैनो नोंथांमोना बुजिबाय मोनसेया जाबाय जोंनि आसामनि सासे आदिवासी दा बिथाङा मा दायित्व दङ मा बिबाननि आं बेखौ मिन्थिया थेवब्लाबो बिथाङा माखासे पइन्ट लानानै बाथ्राफोरखौ बुंदों आरो झारखन्डनि जितु आदिवासी जितु कर्मिफोरखौ हमथानायनि मोनसे गेदेर रेलियाव जे भाषण होनाय बेखौ नोंथांमोना नुखाबाय जानांगौ। तो जितु आदिवासी बागाननि जाय जोंनि आसामनि सासे आदिवासी सोद्रोमाया बुंदों तो बिथाङा बुंदों बिथांनि बुंनाय बायदिब्ला जितु आदिवासी सावताल खिरिया मुन्डाफोर दङ बिथांमोना अलरेडि ट्राइबेलानोखा झारखन्ड छत्तीसगढ़ बेफोरबायदि माने स्टेटफोराव बैसोरबायदि हादोरसायाव बिथांमोना एसटिआनोखा नाथाय जोंनि आसामाव बिथांमोना फोरमायदों दिनै एसटि बिनायनिफ्राय जोंथ' अलरेडि एसटिखा एसटि बिनायनिफ्राय जोंनो सार्टिफिकेट अरिजिनाल सार्टिफिकेटखौ डिमान्डसो खालामनांगौ बा बे बुस्थुखौ जोंनो आसाम गभर्नमेन्टआ होआखै। जितु आसाम गभर्नमेन्टआ जोङो ट्राइबेल झारखन्डआव नाथाय जोङो आसामाव ट्राइबेलनि सार्टिफिकेटखौ मोनाखै बा एससिब्ला अबिसिब्ला जोङो बे अबिसिनि सार्टिफिकेटखौ अरिजिनाल सार्टिफिकेटखौ जों मोनाखै नाथाय स्टेट गभर्नमेन्टनिफ्राय जोङो डिमान्ड खालामनांगौआ मा जोङो जोंनि सार्टिफिकेटखौ डिमान्ड खालामनांगौ ना बेवहाय जों एसटि डिमान्ड खालामनांगौ ना मानांगौ। आरो बिथाङा बुंदों जोंनो जितु थानाय जायगाफोराव जोंनि हाखौ मोनथाय आरो जोंनि अधिकारखौ होनांगौ आरो 10% रिजार्भेशना खालामना होनाय बे अधिकारखौसो जोङो स्टेट गभर्नमेन्टनिफ्राय डिमान्ड खालामनांगौ नाथाय जोंहा एसटि बिनांगौनि जेबो गोनांथि गैया। तो बिथाङा रोखा रोखा फोरमायदों नोंथांमोना बुजिदोंना बे बाथ्राखौ। ओमफ्राय जितु झारखन्डनि गेदेर मोनसे सुबुं रेलियाव जाय कर्मि हारिखौ हमथानायनि जितु सुबुं रेलियाव बिथांमोना फोरमायखादों जितु कर्मि हारिया एसटि बिनायनि जाहोना मा गुबै थांखिया मा बिथांमोना बुंदों जे कर्मि हारिया जुदि थारैनो एसटि जामारोब्ला बा ट्राइबेल जायोब्ला बिथांमोनखौ जुदि आदिवासी होननानै गनायथि होयोब्ला बिथांमोना बुंखादों रोखा रोखानो जितु ट्राइबेल हारिया मोननाय अधिकार आदिवासीनि जेसांखिनि अधिकार मोनथायफोर दङ बैसोरखौ बिथांमोना सेख'नानै लांगोन आरो बे बुस्थुखौ मोननो थाखायसो कर्मि हारियाबो एसटि डिमान्ड खालामबाय थादों। बे बाथ्राखौ बेसोरबो बै सुबुं रेलिनि गेजेराव बे थांखिखौ लानानैनो बिथांमोना बैसोरखौ कर्मि हारिखौ एसटि खालामनायनिफ्राय हमथाबाय थादों। जुदि गोदानै जुदि आरो झारखन्डआवबो कर्मि हारिखौ एसटि सोनाय लोगो लोगो थाखानाय जितु एसटि आदिवासीफोरनि जि अधिकार बे माने गोमालांगोन खमायलांगोन आरो बैसोरो सेना लागोन कर्मिफोरा बेखौ झारखन्डनि आदिवासी खिरिया मुन्डा सावताल बिथांमोनाबो गिदों मानोना गोदानै एसटि होनायखौ बिथांमोनाबो गियो मानोना थाखानाय जितु ट्राइबेलनि अधिकारा बे खहा जागोन होननानै छत्तीसगढ़ बायदियावबो झारखन्ड बायदियावबो बिथांमोना दायो गिदों आरो जोंनिया मा जादों बिटिसिआव दा बेवहाय जेबो खहा जाया होननानैसो जोंनिया माने बे बाथ्राखौ बुंबाय थायो। जोंनि काउन्सिल गभर्नमेन्टआनो जा बा जोंनि पलिटिसियान लिडारानो जा बिथांमोना मा बुङो जाय मोनद' हारिया एसटि होनायाव तो जोंनि बिटिसिनि चिफ मानगोनां हाग्रामा महिलार सार बिथाङाबो बुंखाबाय रोखा रोखानो मोननै हारि मेनलि मोननै हारिखौ बेवहाय रायखांनाय जादों मानोना आदिवासी आरो कच राजबंसिया जोंनि बिटिसि ओनसोलाव बांसिनै साग्लोबनानै दङ आरो गुबुन मुरान मटाक टाइ आहम बैसोर हारिया इसेबां जोंनि बिटिसि ओनसोलाव गोहोम गोलैया बा गैया। दा बे हिसाबै आदिवासी आरो कच राजबंसिखौ मेनलि रायखांनानै बिथांमोना बुंदों एसटि पि होयो ना एसटि भि होयो बेवहाय जोंनो बुंनांगौ गैया आरो एसटि होनांगौनि थाखाय बिथांमोननो प्रभिजन बा आरो गनायथि होनो थाखाय बिथांमोना
मोनसे गनायथि फोरमानसो दैथायहरनो नागिरबावदों जोंनि बिटिसि गभर्नमेन्टआ। दा बिथांमोना बुंदों आरो जोंनि बिटिसि काउन्सिल गभर्नमेन्टनिफ्राय बुंदों, दा रोखा रोखा बुंदों जुदि काउन्सिल गभर्नमेन्टनिफ्राय मोनसेबो जुदि एनअसि मोनाब्ला, न' अबजेक्सन सार्टिफिकेटफोर मोनाब्ला, बा जेबो जुदि गनायथि मोनाब्ला सेन्ट्रेल गभर्नमेन्ट जा स्टेट गभर्नमेन्ट जा जोंनि काउन्सिलाव बा 6 सिडिउल एरियायाव जबरदस्ति जाय बुस्थुखौ नाङा बेखौ थिसननानै हरनो हाया होननानै बिथाङा रोखा रोखा बुंदों। बेखायनो मोनद' हारिनो एसटि होनायाव जोंनि काउन्सिल गभर्नमेन्टनिबो कर्तब्य माने बिबान दङ हिसाबै बिथांमोना बे माने प्रप'जालखौ हरगोन। दा बे बाथ्राखौ जोंनि बिटिसि गभर्नमेन्टनिफ्राय रोखा रोखा फोरमायबाय। आरो जोंनि बिटिसि गभर्नमेन्टनिफ्राय मा होनदों, दा एसटिआ मोनसेयानो जानांगौ, भि बा पि, आरो बेहाय मोननै मोनथाम जानो मोना। आरो बे बुस्थुखौ सल्भ खालामनो थाखाय जोंनि बिटिसिनिफ्रायबो बेखौ अलरेडि ग्रुप अफ मिनिस्टार GOMनिसिम बेखौ गोख्रैनो सलुसन खालामनायनि बाथ्राखौ बिथांमोना बुंदों बा दैथायहरगोन आरो बे बाथ्राखौ बुंदों। अब्ला जोंनि बिटिसिनिया गिया नामा? दिनै छत्तीसगढ़ झारखन्डफोर बायदिनि आदिबासि ट्राइबेलफोरा जुदि गियोब्ला जोंनि बिटिसिया मानो गिया? दिनै सोमावसारदों बेखौ नुनानै माखासे आफादफोरा, माखासे स्टुडेन्टफोरा, नाथाय बिनि सायावबो जोंनि जिथु माखासे पलिटिसियान लिडारफ्रा बेखौ हेंथा होदों। मानो थाखाय होनोब्ला नोंथांमोना मिथिगौना, दिनै ट्राइबेल हारिनि मेजरिटिया एसे खम, नाथाय जायफोर ओबिसि जेनेरेल कोटा, जाय गुबुन ट्राइबेलनिफ्राय गुबुन जाय कोटायाव गोलैयो, बिसोरो माने मेजरिटिया पपुलेसना बांद्राय। बेखायनो बांसिन जोंनिया मा जादों, पलिटिसियान लिडारफ्रा पलिटिक्सनि माखासे लाबालाबखौ बांसिन नोजोर होदों। थ' थारैनो जोङो फारसेथिं नायोब्ला फारसेथिं खहा जागोन बेखौ बिथांमोना सानो। दा गावनि हारिनि बाथ्राखौ सानोब्ला जोंहा बैथिं खहा जानो हागौ बा सिटआ गोमानो हागौ, बे बाथ्राखौ गोबां सानो। दा बेवहाय नोंथांमोना मा बुजिनो मोनखो? माने गिनांगौआथ' रोखाखा। जेरै छत्तीसगढ़ बायदियावनो, झारखन्ड बायदियावनो आदिबासिफ्रा गिदोंब्ला जोंनिया मानो गिया? गिखानांगोन। आरो बिथांमोना रोखा रोखा बुंखादों जे ट्राइबेल भि बा एसटि भि होनायखौ बिथांमोना दिनै दिल्लीयाव थांनानै सोमावसारहैदों। माने एसटि भि होनाय लोगो लोगो भेलुलेस एसटि, भेलुलेस ट्राइबेल। दा बेहाय जेबो मोन्थाय थानाय नङा। बे बुस्थुखौ बिथांमोना रोखा रोखा मोन्थिनानै दिनै बेखौ जोंनो नाङा, जोंनो अधिकारखौ नांगौ। मेनलि बिथांमोना अधिकारखौ बिदों जे राजखान्थि गोहोखौ, राजखान्थि अधिकार, राजनितिक अधिकार आरो हानि अधिकार, बे मोननै टारगेटखौ लानानै बिथांमोना स्ट्रंलि एसटि डिमान्ड आरो रिजार्भेसन बेखौ बिथांमोना मेनलि टारगेट खालामनानै एसटिखौ डिमान्ड खालामदों। अब्ला जोंनि थाखानाय ट्राइबेला मानो खहा जाया? गोबां बुंबाय थादों खहा जाया होननानै, माने खहाया जाखागोन। दिनै झारखन्ड बायदिना गिदोंब्ला जोंनि आसामनि ट्राइबेलफोरा मानो गिया? गिनांगोन, खहाया जाखागोन। बे बाथ्राखौ बयबो बुजिखायो। नाथाय जोंनि पलिटिसियान लिडारफ्रा मा खालामदों, बेखौ माने थारैनो ट्राइबेल होनायखौ हमथायोब्ला जोंहा माबा मोनसे पलिटिक्सआव खहा जानो हागौ, बे बाथ्राखौ सानदों खोमा। दा बेनोसै आरो। थ' रायजोफोर, नोंथांमोना बिनि सायाव मा फोरमायनो सानो, मा बुजिनो मोनखो, नोंथांमोना कमेन्ट सेक्सनाव थांनानै कमेन्ट खालाम फोरमाय। जुदि नोंथांमोना बुजियाखैब्ला नोंथांमोना कमेन्ट खालामहर। आरो बिनि सायाव गोनांथार माखासे भिडिअ लानानै फैगोन। नोंथांमोना जुदि कमेन्टनि गेजेरजों खावलायहरोब्ला थ' बेनोसै, नोंथांमोना भिडिअखौ शेयार खालाम।